उदालगुरि जिल्लानि पानेरि विधानसभा बियाबाव दिनै लामा बानायनायनि अन्थाइ खाम्फा गायसननायजों लोगोसे गंसे मडेल अंगनबादि मिरुखौ बेखेवदों। गोदानै बानायनो लानाय दोंथाम लामानि मावबिथांखिनि अन्थाइ खाम्फा गायसननायजों लोगोसे गंसे मडेल अंगनबादि मिरु बेखेवनानै होयो जायगानि एमएलए एबा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी बिथाङा। बे लामा बानायनायनि अन्थाइ खाम्फा गायसननाय आरो अंगनबादि मिरु बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन बिटिसिनि इएम दावबायसा बर' बिथाङाबो। दिनै जोङो मोनथाम लामा गायसनबाय आरो मडेल अंगनाबादि केन्द्र बेखेवगोन दा मोनसे फ्राय 7 कौटिसो थाखानि जों दिनै दोंथाम लामा बेवहाय गायसनदों माने गासिबो टेन्डार सेन्डार जाजोब्बाय नालाय ओमफ्राय वार्क अर्डार होबाय दा बे जासिगोन खारन इलेक्सन फैगौ कड अफ कन्डाक्ट जानाय लोगो लोगोनो माखासे बादा थायो अफिसफ्राव ओंखायनो इन्जिनियारफोरखौ लानानै जाहाथे गासिबो जि खामानि दं बे क्लियार जाजोबो बेखायनो बे खामानिखौ मावगासिनो दं। जोंहा दा पानेरि समष्टियाव बहुत कौटि थाखानि खामानि जागासिनो दं। दा चिफ मिनिस्टार बिथाङा फार्स्ट उइकआव फैगोन 400 कौटिनिबो बांसिन माने थाखानि प्रजेक्ट जोंहा बेयाव जागोन आरो बयनिख्रुइ देरसिन खामानिया जाहैबाय जोंहा बेंबारिनिफ्राय ककाबती जानानै टंला भेरगाव नावकाटासिम बेयो 115 कौटि थाखानि आसाम मालायाव जाबाय आरो दा टेन्डार सेन्डार जाखांजोब्बाय। ओंखायनो चिफ मिनिस्टार मानब गेदेर बिथाङा मार्चनि माने गिबि सप्तायाव बेवहाय फैनानै गायसनफैगोन। ओमफ्राय मोनसेया बगामाथिनिफ्राय आत्रिघाट जानानै ओरैहाय माने नावबान्दा ओमफ्राय खाग्राबारि जानानै सेवनि भेरगाव 135 कौटिनि सुक्लायाव दालां गिदिर दङ दा बेबो जाजोब्बाय ओंखायनो बेनि खामानिखौबो बेखानि जागायजेनगोन। आरो बिनि बादैबो जोंहा गोबां टंला कलेजाव 10 कौटिनि दं जोंहा माने मा होनो टंला टाउनाव 22 कौटिनिबो स्किम दं बेवहाय इनडोर स्टेडियाम बेडमिन्टननि दङ आसाम साहित्य सभानिबो बेवहाय मोनसे न'नि स्किम दं जोंहा खाग्राबारियाव इनडोर स्टेडियाम बेनिफ्राय हाई स्कुल गभर्नमेंट ओमफ्राय गभर्नमेंट कलेज भेरगाव जोंहा माने पलिटेकनिकनि हस्टेल पलिटेकनिकनि बाउन्डारि वाल इन्टिग्रेटेड साब डिभिजन अफिस बेबायदिनो गोबांथार जोंहा माखासे खामानि दं जेराव 40 कौटिनिबो बारा रां जायखौ केबिनेटआव फैनाय समाव मानब गेदेर चिफ मिनिस्टार बिथाङा गाव फोसावलांदोंमोन बेखौ दा सेंसन होजोब्बाय। ओंखायनो बे हाबाफारिखौ जों दा मावगासिनो दं आरो चिफ मिनिस्टारा गाव निजे माने गिबि सप्तायाव फैगोन मार्चनि आरो बेफोर खामानिखौ बिथाङा गावनि आखाइजों जागायजेनफिनगोन। भेरगाव माने सदर जायगा हिसाबै मोनसे थाना थानांगौ दिनैसिमबो खिन्थु जाफुंना फैयाखै बेनि थाखाय मा थानाया अलरेडि जाबायमोन जे बेयाव फैसायाबो सेंसन जाबाय नाथाय हानि एसे माने पसन्द अपसन्दनि बाथ्रा फैदों बेखौ जोङो दा नायगासिनो दं आरो बे थानाया दा अट'मेटिकेलि बियो सदर थाना बियो जासिगोन जास्ट माने दा बै इनफ्रास्ट्राक्चारा जाजोब्बानो गासिबो जासिगोन आरो दा एसडिपिआव थानो जायगा गैयैखाय टंलायाव थाथ'यो दा बिनियाबो न'आ दा जागासिनो दं गतिके बे जाजोब्बानो आं सानो भेरगावआ अट'मेटिक दा भेरगावआ रायजोनि डिमान्ड नांलायलाया नाथाय जों रायजो राजा आं एमएलएआबो जोङो इनफ्रास्ट्राक्चारखौ बानायनानै होनो हायाखै प्रब्लेमा जोंनि आरो सरकारनि नङा दा बेखौ जेसे हागौ गासै जिखिनि जोंहा थानांगौ न' बां बेखौ जों दा लुबाय थानाय जादों।